हेलौ लोगोफोर, आं नोंसोरजों नुजाथि फैलायबाय गाहाम फुंबिलि लोगोफोर। दिनै आं फुंबिलियावनो नोंसोरखौ बरायलायबाय आंनि आदाबाजि चेनेलाव बरायनानै लाग्रोलायबाय। नै आं मेवा हादों लोगोफोर, मेवाइ होनो आरो ओरैजाय मेवा होनो, ओंखायनो आंहाबो होनफ्लांग्रासो जालायलांबाय। मेवाइ सुनानै हाखाबाय आं लोगोफोर। मेवाजों जानो ना गोरलै गुरैनोसै दसे दैसायाव। मेवाजों जानो दासो साहा लोंखांदों जोङो लोगोफोर, आरो खानायबो खानाखै, जेबो फुंखायाखै सयथिबो, मोख्रा खाब्रां खाथां मोनजोब्बाय। खामानियानो फुङाव सिखारबाथाय जिर'नानै गैखाया लोगोफोर, मोसौजों मोसाजों गासिबो, अमा दाउ। मेवा हाखाबाय, दा आराम बेखौ खारै फुननानै गालांखानोसै आङो, खारैजों लागायनानै। ओमफ्राय दाहाय फैनानै नाजों संफैसै, मेवा अनला ना संसै लोगोफोर। मोसौबो खाहैयाखै, मोसौ लांफानोसै खनसेनो गुरनोसै, दसे गुरनानै फैनोसै। फिसाज्लानाथ' फुङावनो नालाय दाना स्कुला, फुंनि जाग्रा जानानै ओरैनो थाङो स्कुलाव। खारै फुनसै दाना, खारै। खारैथ' गैया, सदासो लोगोफोर, जोंना सदा। खारै गैया। ओंखाम जानोसै नो, ओंखाम। सदा फुनबाय, नै माइरंबो सोमनानै लाखाबाय आं बाहाय हाथायाव माइरं सोमनानै लाखाबाय। दाउबो गैजाला नालाय लोगोफोर, दाउबो गैजाला नालाय, दाउआनो थैजोब्बाय नालाय बेमारजोंनो। दाउ दंबा मा? नङाबा दाउजों आराम अनला मेवाइ दाउ जाजाबायमोन। दा नासो गुरनांसिगोन आरो। आं नै रेडि जाबाय ना गुरहैनो। ड्रेस मोजांथ' गैया लोगोफोर, ना गुरनायानो अखाजोंसो होसो हरजाबाय। अखा हालायबाय, जारलासो। गैया, नाखौनो मोनासै। नाखौनो दासो मोनहांदोंमोन, नै गैया। ओरैनो नायाबो गोरलै गोरलैखासो। जारलासो जाबाय दाना, ओरैनो संनांसिगोन अनलाजों। लोगोफोर संनोसै नै, साराय जानबाय आङो, साराय जानबाय। ओमफ्राय बे जोङो खारै फुननाय नैबे अनला अन देनानै लाखाबाय आं, सानैल' नालाय एसेल' जायो। नै नाया लोगोफोर गैया, सानैजों खुनुरुखुम जासाबजायो, होसाबसा रस ओंखारनायनि ओरैनो। अखायानो हाना होबाय नालाय, अखा हायाबालाय दसे गुरबावबा मोनगौमोन। औ। एवनानै लाग्रोबाय। बारा एवख्रेमबा थावा लोगोफोर, ओंखायनो एसे एवदबनांगौ। खांबाय आङो नाखौ। संथारा बांद्राय एवबा। बे थाव एसे होफिनबावनोसै, मेवाइ एवनोसै, मेवाइ। बानलुजों सामब्राम थावजों।
आंना ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर, अनला ओंख्रिया मोनबाय। जाथावथाव नुखाबायहाय ना लोगोफोर। माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर, अननानै लाइक खालाम। बिदिबा बेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर, बाय बाय।